आयेन बेरेखा फरेस्ट हाखौ सेफायना साहा बागान खालामग्राफोरनिसिम गोख्रों नटिस। पर्बतजरा ओनसोलनि 376 हेक्टर साहा बागानखौ थाबैनो एविक्शन खालामसिगोन। बे समाव आयेन बेरेखा फरेस्ट हाखौ दखल खालामना थानायखौ गोख्रों नोजोर होदों सरकारा। नंगौ, बिटिआर सरकारनि जेरै खोथा एरै हाबा। बिटिआर सरकारा सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखा फरेस्ट हाखौ दखल खालामना थानायफोरनिसिम सांग्रांथि फोसावबोखादोंमोन दि आयेन बेरेखा फरेस्ट हाखौ दखल खालामना थानायनिफ्राय ओंखारबोफिनो पर्बतजरा डिभिजननि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलखौ गनायथि गैयाजासे सेफायना आयेन बेरेखा दखल खालामनानै साहा आबाद आरो रबर आबाद मावनायनि बेरेखा नेम बायदियै एविक्शन खालामनायनि आगु फोरमायथि हरदों सरकारा। बावैसो सान सिगां बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि थाबैनो आयेन बेरेखा हाग्रा सेफायना साहा आबाद मावनायखौ एरखुगोन होननाय खोथा बादिनो ओंखारदों सरकारा। लोगोसे बिथोन होनाय बायदि थि समनि गेजेराव साहा बागान आरो रबर बागाननि थि फोरमानलाइफोरखौ होनो हायाब्ला फरेस्ट एक्ट 1980 नि सेक्सन 2 नि बायदियै बिसोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। बेखायनो जाय सुबुंफोरा पर्बतजरा डिभिजननि सिङाव थानाय फरेस्ट हाखौ गनायथि गैयाजासे आयेन बेरेखा दखल खालामनानै थागासिनो दं, बैसोर सुबुंफोरा बिथोन होनाय बायदियै आयेनखौ मानिनानै थाबैनो बे जायगानिफ्राय ओंखारबोनांगोन आरो आयेन बायदि गोनांथि जानाय लेखा एबा डकुमेन्टखौ सरकारनो गथायनो हायाब्ला आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिनि अनगायै बिटिआरनि गोबां आयेन बेरेखा साहा बागानफोरा सरकारनि नोजोरावसै। गोजोनथाव खौरां, माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, एलकेजि, इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।